गिबियावनो खुलुमनाय सिबिहरनायखौ गासै ससियेल मिडियानि नायगिरि आरो जिल्लानि बिबानगिरि नोंथांमोन आरो बाथौआरि गासै नोंथांमोननिसिम दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि जानानै बयनिसिमबो खुलुमनायखौ गिबियावनो जासिहरग्रोदों। जा दुलाराय बाथौ गौथुमनि 16 मे गायसनगिरि सान, बे सानखौ दुलाराय बाथौ गौथुमजों लोगोसे जिल्ला आफाद, बियाब आफाद, गामि आफाद प्रत्येक बोसोरावनो गाजा गोमजायै फालियोमोन। नाथाय दिनै बुहुमनां कर'ना भाइरासजों साग्लोबजानानै बेरामफोरजों जुजिनायनि जाहोनाव गभर्नमेन्टआ SOPनि गेजेरजों मोनसे बिथोन होदों। मानो होनोब्ला थानसालि, गिर्जा, गामिनि रायजो राजानि मन्दिर बायदिसिना बेफोरबायदि थानसालिफोरखौ बन्द' खालामनांगौ। आरो बेजों लेखायै दुलाराय बाथौ गौथुमाबो दुलाराय बाथौ गौथुमनि थानसालिजों लोगोसे गामियाव थानाय, जिल्लायाव थानाय थानसालिफोराव गाजा गोमजायै आर'ज खालामनो हानाय खौ नुहुराखै। बेनिखायनो जोङो 16 मे गायसनगिरि बे 29थि गायसनगिरि सानखौ बे बोसोरावबो गाजा गोमजायै फालिनो हानाय नंला। बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै खावलायहरनो सानदों जे गाबोन फुङावनो 7:30 रिंगायाव दुलाराय बाथौ गौथुमनि फिरफिलाखौ बिरहोनानै 5 रिंगायाव बोख्लायनो थाखाय गासै जिल्ला आफादजों लोगोसे बियाब आफाद, गामि आफाद, रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायहरदों। बेजों लोगोसे आसामनि बायजोआव थानाय बाथौ सिबियारि जेरैबायदि वेस्ट बेंगल, दार्जिलिं, नेपाल, दिल्ली, मेघालय, इटानगर, डिमापुर बेफोरबायदि जायगायाव बाथौ सिबियारि दङ आरो बिथांमोनखौबो खावलायहरनो सानदों कर'ना भाइरासखौ नोजोर होनानै गभर्नमेन्टनि जाखिनि निति नेम खानानै होदों बेखौ मानिलायनानै फालिगोन। आरो बे कर'ना भाइरासनि समाव बिनिफ्राय बारग'नो थाखाय गासैबो बाथौआरिजों लोगोसे रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायहरनो सानदों न'आवनो थानानै जाहाथे जोङो कर'ना भाइरासखौ जोङो मुक्त खालामनो नाजानांगोन। आरो बेखौ सरकाराल' प्रखाखनाल' बिनि दायित्व नङा, जों गावबा गावनो बे दायित्वखौ पालन खालामनांगौ। आरो बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै गासै बाथौ सिबियारि रायजो राजा नोंथांमोनखौ जोङो खावलायहरदों। आरो गासैनिसिमबो आं बे मेसेजखौ होनानै नोंथांमोननि सेराव फिन खेबसे खुलुमनायखौ जासिहरफिननानै आंनि फोसावनाय हाबाफारिखौ बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों। जय आफा बोराइ बाथौ।